So hello guys, nोंथांमोनखौ आंनि मनजय ब्लग इउटुब चेनेलाव खनसे बरायनो खालायबाय गाइस। माने दिनै आंनि बाइकआव अइल कभार लगायगोन आरोना। नै अइल कभारा नै बेनो खाबाय, माने खुलिनानै अपेन खालामना नायखांखाबाय, ओमफ्राय दा लगायनोल' बाखिसै आरोना। स' भिडिअखौ नायलांबाय थादो माबायदि नुयो। NS 1 बुंदोंमोन YBY होनदोंमोन नामा, YBY जाबावदो दानियाबा YBY नि फैसाखौ मुर्ता। नै ओरै वाटार साप्लाइ, ओमफ्राय ओरैजायनो आरोना आबैलानि न'आ नै बेयावनो वाटार साप्लाइ दङ, ओमफ्राय वाटार साप्लाइनि खाथियावनो आरोना नैबे नुनायानो आरोना बेनो। ओमफ्राय आं नैबेखौ इनस्टल खालामनोसै आरोना अइल कभारखौ रिङाव। नायलांबाय थादो भिडिअखौ बिदिबा गाइस, मा दं नायलांबाय थादो गाइस। नै बेनो आरोना, नै बेखौ लगायगोन आरोना आं बाइकआव साखायाव। बेनो आरोना नै पवालि बिराद सावलुनथारा नायबो बिदिबा आं लगायग्रोनोसै दा साखाखौ। आरो नैयाव दं आरोना, नायदो र' नट माखा नै आरोना बख'लाय नटफोर दं आरो याव खेवलाय बेफोरनो आरोना नै नटआ। बिदिब्ला आङो लगायग्रोना लानोसै आरोना गाइस। बिराद खस्थ' मारिखांबाय आरोना नै वा Mananji memberna. Ore padi mar na. Tabial ya. Masir. माबायदि नुदों नायदो गाइस। Hey guys, nah. Kita goreng